हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबावबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ। स' लोगोफोर बिटिआर स्किमा सफैसिगोन बेनो जाबाय रिसयाम आरो मोनसेया जाबाय अरुण'दय। दा बे मोननै स्किमनि फैसाखौ मोनसिगोन राङारि अनसुंथाइखौ होनाय जासिगोन। दा सयामाव 50,000 मोनगोन आरो बेनिफ्राय अरुण'दया जाहैबाय लोगोफोर 830 पार मान्थ एबा 3,000बो सोनो हागौ। दा बेनि बागै क्लियार जायाखै, गोबाङानो बुंदों 830 आरो खायसे बुंदों 3,000। दा बेनि बागै जों सावरायगोन आरो बे फैसाया माब्ला मोनगोन आं नोंथांमोननो आपडेटखौ देखायगोन। बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना हानायसेबां नायलां, मोजां मोनोबा लास्टआव लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम। दा फै लोगोफोर जों सावरायनोसै नायनोसै सोर होदों बेनि आपडेटखौ नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो दायो देखायनोसै मोनसे आपडेटखौ, बेनो जाबाय बिथां प्रमद बर' सारआ होदों मोनसे आपडेट, टुइटाराव टुइट खालामदों। दा बेयावनो एटेन्ड खालामबाय, मिटिं खालामबाय, रिभिउ खालामबाय। बेनो जाबाय सिएमजों खालामनाय जाबाय बेनि बागै बेनो जाबाय लोगोफोर इमप्लिमेन्टेसन खालामसिगोन। बेयाव दङ अरुण'दय आरो मोनसेया जाबाय सयाम। दा बे स्किमा बिटिआराव फैसाया हाबाखैमोन, राङारि अनसुंथाइ हाबाखैमोन, पेन्डिं जादोंमोन इलेक्सननि थाखाय। दा बेखौ आं सिगांनि भिडिअ होखाबाय लोगोफोर, बेखौ फाइनान्स मिनिस्टारा होनखाबाय जे पेन्डिं जादोंमोन आरो बिनि बागै सावरायनायबो जाखाबाय होननानै। दा बेयाव इमप्लिमेन्टेसन खालामसिगोन लोगोफोर, बेनो जाबाय बिटिआरावहाय अरुण'दय आरो सयामनि फैसाखौ सोसिगोन आरो दा बावैनो मोनगोन, आसा खालामदों जुलाइनि सिगांनो मोनगोन। स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेट। दा बेयाव दङ जे डिसकास खालामबाय, गासैबो रिभिउ मिटिं जाबाय नै, नोंथांमोना बेयाव फट'बो नुदों। दा बेयाव बेनि बागै सावरायबाय, गासैबो बेयाव एमएलएफोर गासैबो दङ, गासैबो प्रेजेन्ट जादों, नोंथांमोना नुनो मोनबाय। बिटिआरनि खोथाखौ बेयाव लिरखादों जे बेयाव रिभिउ मिटिं खालामबाय एबा इमप्लिमेन्टेसन खालामनायनि खोथा होबाय अरुण'दय आरो सयामनि खोथाखौ। दा बे जाबाय लोगोफोर आपडेट। दानिया सोर सोर एप्लाइ खालामदों, सोर सोर रेजिस्टार खालामदों नोंथांमोना नायदो, माबोरै स्टेटास नायनो हायो आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होनोसै। दा जों गिबियावनो नायनोसै अरुण'दयनि खोथाखौ। जोङो वेबसाइटआव फैनांगोन अरुण'दय.in होनानै नोंथांमोना नायनो हायो आरो। दा बेयाव होनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि मोनगोन। आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होदों, माबोरै चेक खालामो नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। स्टेप बाय स्टेप नायनानै चेक खालामनो हागोन। दा बेयाव जोङो फैफिनबाय फार्स्टआव वेबसाइटआव। दा बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबेबायदि मोनो आरो। दा बेबायदि मोनो। दा बेयावनो टटेल बेनिफिसारिसआव दङ, गासैखौबो लानानै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदोंना, बेनो जाबाय नै लोगोफोर 18,43,812 दङ, बेबायदि दङ आरो इसांखिनि बेनिफिसारिसआ रेजिस्टार जादों। दा बिनि गेजेराव नोंथांमोना स्टेटास नायनोबा नैबे भिउ स्टेटास दङना, फार्स्टआवनो बेयाव थुनानै होदो। दा बेनिफ्राय बेयाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हायो। दा माबोरै नायगोन नोंथांमोना नै, जेरै बेयाव बाक्सा, दा बाक्सायाव जोङो थुनाय लोगो लोगो बाक्सायाव दा जेबो आपडेट गैथ'वा। दा नोंथांमोना नुगोन जे गोबां कमेन्ट खालामदोंमोन बाक्सायाव दाबो हाबा नामा होननानै। स' बेनोसै लोगोफोर, बिटिआराव दायो पेन्डिं जाखादों नालाय, दासो खामानिखौ मावगासिनो दङ एबा मावगोन। दा बेयाव जुदि मावोब्ला आपल'ड खालामोबासो नोंथांमोना बेयाव गासैखौबो बेनिफिसारि लिस्टखौ नायनो हागोन आरो। दा जेनेबा हमना ला चिराङाव ओंखारबाय माखासे, दा बिथांमोना सिगाङाव मावदों जानांगौ, बेनिखायनो आपल'ड जाग्रोबाय। खिन्थु बाक्सानाबो फैसिगोन, अदालगुरिनाबो फैगोन आरो जेब्ला फैगोन नोंथांमोना नैबाव नाम होनानै नैबे सार्चआव नोंथांमोना थुयोब्लानो नोंनि नामा ओंखारना फैगोन एबा नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ होनानै डाइरेक्ट नायनो हागोन आरो। दा जायफोरा लिस्ट ओंखारबाय बिथांमोना मोनखासिगोन अरुण'दयखौ। बिनिफ्राय जों बेक खालामनानै जोङो अदालगुरियाव नायोबा अदालगुरियावबो मोना। दा बेनिखायनो आं नोंथांमोननो जास्ट देखायनोसै जे चिराङाव जों नायग्रोनोसै, चिरांना माखासे लिस्टआ फैबाय। दा लिस्टआ सोरना फैग्रोखो आं बेखौबो नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन। दा हमना ला आं चिराङाव नायग्रोनोसै 7 नाम्बाराव, बेयाव थुना होबाय। दा बेयाव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना मोनसे नटिस खालाम जे एलएसि थायोना, गाव गावबागाव एमएलएनि एलएसि थायो, बिनिया माखासे लिस्टआ फैग्रोबाय आरो। दा हमना ला नै सिडलिना फैबाय, दा सिडलिना दङना, ओमफ्राय बिजनि दङ। दा माखासे समस्थिया फैयाखैबो जानो हागौ, माने खामानिखौ मावाखै आरो सिगाङाव, एबारसो मावसिगोन बिटिआराव, माने पेन्डिं जादोंमोन इलेक्सननि थाखाय। दा बेनिखायनो बेयाव लिस्टआ फैयाखै। नोंथांमोना साना जे आं मोननाय नङा, खिन्थु लिस्टआ गासैना फैजोबगोन, दायो मावगासिनो दं खामानिखौ हमना लादो। दा बेनिखायनो मावखागोन, मानो होनब्ला रिभिउ खालामबाय नालाय, फैसाया हाबसिगोन, बेनिखायनो थाबैनो आसा खालामो मावगोन खामानिखौ। दा बेबायदि फैयो आरो नोंथांमोना उनावहाय एकाउन्ट नाम्बार होनानैबो नायनो हागोन। दा बेनिफ्राय मोनसे खोथा लोगोफोर, नोंथांमोना बेखौ सिगाङाव बुंदोंमोन जे सोरबाफोर जुदि कमप्लेन होनो गोसो दंबा होनो हागोन, बे नोंथांमोननि खोथासै, बेखौ आं बुंबाय थाला। दा बेनिफ्राय जों थाङोबा बेयाव माखासे आरो नोंथांमोना मोनगोन, जेरै बेयाव भिउ बेनिफिसारि स्टेटासखौ जों नैबाव थुयोब्ला, गाहायसिनाव थुयोब्ला, दा गाहायसिनाव थुयोब्ला नैबेयाव नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो। बेयाव हमना ला डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनोसै, चिरांनिखौ खालामनोसै। दा जों चिरांनिखौ खालामबाय। बेनिफ्राय नै लास्ट डिजिट नाम्बार, बेयाव नोंथांमोना लास्ट एकाउन्ट डिजिट नाम्बारखौ होबानो जाबाय। अब्ला नोंथांमोना चेक आनादाराव थुना होदो, अब्लानो नोंनि स्टेटासा श' जायो। दायो आंनाव एकाउन्ट नाम्बार गैया नालाय, बाक्सानि चिरांनि गैया नालाय, दा बेनिखायनो आं नायनो हाला। दा बेनिफ्राय जों गथ' हमाव थांफिनबाय। दानिया जोङो सयामनि खोथाखौ सावरायनोसै। सयामाव जोङो बेयाव वेबसाइटआव थांनोसै। दा जों सयामाव थाङोबा जों बेयाव सयाम लिरनांगोन आरो लोगोफोर, नोंथांमोना सयाम लिरनाय लोगो लोगो
बेयाव फैगोन बेबायदि दा हमना ला सयामजों लिरनोसै बिटिआरखौ नांला डाइरेक्ट जों वेबसाइटआव थांनोसै दा जोङो बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि वेबसाइट मोनगोन जोङो लगइन खालामनानै नायनो हायो दा बेयाव आं फैबाय अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोनाबो फैनो हागोन दा नै लोगोफोर सयामाव नोंथांमोना नायना लादो बेसेबां ग्रुपसा रेजिस्टार जादों नोंथांमोना नायना ला नै 95,976 रेजिस्टार जादों बिनि गेजेराव साबमिट होनाया नै 62,295 माखासे थालांदों दा जायफोरा खालामाखै नोंथांमोना दायो खालामनो हागोन ना हाया बिनि बागै आपडेटखौ आं मोनथ'वाखै जेब्ला होगोन आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगोन आरो दा बेयाव अल आसाम रेजिस्टार जानाया नै 62,295 जादों एप्लिकेसन साबमिटेड आरो दा माखासे थालांदों बा पेन्डिं जादों नोंथांमोना बिनि बागै उनावहाय आपडेटखौ मोनगोन बिनिफ्राय नोंथांमोना दा लगइन खालामनानैबो नायनो हागोन नै लगइन खालामनानै नायनो हागोन नोंथांमोना बेबायदि लगइन अपसन मोनदोंना बेयाव नोंथांमोना ग्रुपआवहाय नै बेबायदि डिस्ट्रिक्ट इउजार बायदिसिना थायो नोंथांमोना बेखौ होनानै आइडिजों लगइन खालामनानै नायनो हागोन दा बिनिफ्राय गोदान रेजिस्टार जायाखै दायो जों नैबे निउआव थुनाय लोगो लोगो दा नैबेयाव आं नोंथांमोननो होदों बेनो जाबाय दायो टेम्परारिलि माने आनएभेलेबल आरो दायो गोदान जाथ'वा आरो जेब्ला जागोन आं नोंथांमोननो आपडेटखौ थाबैनो होगोन दायो बेनोसैमोन लोगोफोर बिटिआरआव फैसा हाबसिगोन थाबैनो राङारि अनसुंथाइ हाबसिगोन बेखौ आपडेट होखाबाय प्रमद बर' सार बिथाङा दा नोंथांमोना थाबैनो मोनसिगोन आसा खालामो जुलाइ दाननि सिगांनो मोननो हागौ आरो जेब्ला फैसा हाबगोन बिटिआरआव आं नोंथांमोननो आपडेटखौ होफिनबावगोन स' बेनोसैमोन लोगोफोर गोबाङानो कुइसन खालामदोंमोन बिटिआरआव फैसा मानो हाबाखै बा बाक्सायाव लिस्टआ मानो फैयाखै बा चिराङाव खावसे फैदों खावसे फैयाखै दा बेनोसै लोगोफोर माखासे एलएसि थायोना दा बिथांमोननि खामानिया माने खायसेया स्ल' जादोंमोन बेनिखायनो आपल'ड जायाखै आरो जेरावनोखि आपल'ड जायाखै थाबैनो आपल'ड खालामबानो नोंथांमोना गाव गावनि लिस्टखौ नायनो हासिगोन जे अरुनदयाव दंना गैया लिस्टआ स' बेनिसैमोन लोगोफोर आपडेटआ दानिया नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो आपडेटखौ नोंथांमोननो थाबैनो होबाय थागोन जेब्लानाखि फैसाया हाबगोन बा लिस्टआ आपल'ड जागोन आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन